MJआ माबा 6 मासावनो जुदि गथ' मोनदों JCB इन्जिन साननानै ला माखासे मानि भिडिअ ओंखारबाय थादों दाख्लैनिफ्राय आं जेबो फात्ता होबोआखैमोन मानो होनब्ला एसे ससियेल मिडिया इउजार बा ससियेल मिडियायाव ओंखारग्राब्ला जेसेबांनाखि मोजां मोनग्रा दङ बेसेबांनाखि गाज्रि मोनग्राबो थायो आरो दङ एसे क्रिएटर हिसाबै ओंखायनो बेफोरखौ बारा खोमायाव लाबाय थानानै जेबो लाब गैया होननानै आं साननानै जेबो बुंबोआखै नाथाय दिनै फंनैसो बुंगोन आरो बे बुंनायजों लोगोसे जायफ्रा गोदान क्रिएटरफोर जायफ्रा ससियेल मिडिया फेसबुक इउटुबाव फैदों बिसोरनि थाखायबो एसेबाबो मुल्य जागोन होननानै आं सानो दा गोबाङा प्रुफ बिनो हागौ माला कर्ट मेरिज जामारनाय मामारनाय दा ब्रादारा बुंदों सोरबा बुंदों प्रुफखौ आं होबायानो दे मा मोनगोन ओमफ्राय आंनि माबा मोनसे बेनिफिट जागोन ना माबा मोनसे लस जागोन नैबेखौ आं साननानै दंमोन मानो होनब्ला संसारखौ आंसो जादों बा जोंसो जादों थेवब्लाबो माखासे खोथाफोरा सोरनिबा सेन्टिमेन्टआव नाङो जोंनिखौनो एग्जाम्पल लानोसै आं बिदिन्थि बायदि माबेबा खोथाया प्रितिया गाज्रि मोना जानो हागौ नाथाय आं गाज्रि मोननो हागौ आरो माबेबा खोथाखौ आं लाइटलि लानो हागौ आं जेबो गाज्रि मोना नाथाय प्रितिया गाज्रि मोननो हागौ मानो होनोब्ला बिसि फिसाय हौवा हिनजावब्लाबो गुबुननियावबाबो दै बिसि फिसायसो जानो हागौ नाथाय साननाय हनाय बिनि बेलेग साननाय आंनि बेलेग साननाय गावबा गाव मेलेमाव साननाय थायो आरो बे साननाय हनायखौ मिथिलायलाया जों जेब्ला जों बुफ्रुलायो अब्लासो मिथियो थिग थरखनाथ बेबायदिनो जाय मैदोम बिथाङा आंखौ सिनाय होनदों नाथाय आं नोंखौ सिनाया बुंबाय जि बुंबाय दे नाथाय किसुमान बुंनायावहाय गोबां खायफा गोथौ माबायाव गोलैनांगौबो जायो आं बे भिडिअखौ नेक्स्ट चेनेलाव होनो नाजागोन गोलाव जागोन बे भिडिअआ सासे मानसि बिराद गाज्रि फासिनानै दङ माब्रै आरो नोंथांमोना बेखौ बयबो मिथियो मोसा जोंनि बर' हारिनि बर'लेण्डनि मोसामोननो नामा बेबायदि थ' जिखुनुआनो जाया बिनि सायाव जोंनि सायावहाय ब्रादार जेम्सआबो लाबोदों खायलेङानो बुं सिदायानो बुं मा बुंनो हागोन गोसो गावसिनि मानो होनब्ला संसारखौ जोंसो जादों आरो गासैबो न'खराव बयहाबो माबा नङा माबा प्रब्लेम थायो बेखौहाय ससियेल मिडियायाव खेंफोरनानै जे बुंफ्रुजोबनांगौ बेबो नङा आरो आं गोबां नटिस खालामबोबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव ब्लगिं बानायनाय दैलि लाइफ स्टाइल नों मा खालामदों मादों सलियो मोनसे समसिम गोदान नाथाय मोनसे समावहाय बे जोबहैयो मानो जोंनि बर'फ्रा बांसिन नागिरो माबा मोनसे इनफरमेटिभ भिडिअ निउस बा निउस आरो दावराव दावसि सोरनिबा कन्ट्रभारसि मा जादों नाथाय गोबाङा जोंबो बानायबोदों सिगां गोबांनि भिडिअ नाथाय बैफोरो जों सोरखौबा डाइरेक्टलि टारगेटेड नङा सोरनाबा फेमिलियाव माबा मोनसे जादोंबा हौवा हिन्जावनि गेजेराव हौवाया दायथ' होबाय आंबो दङ बेकिं टाइप हिसाबै जे बिदि जादों सोरजोंबा खारदों बानाय दावराव दावसि जादों शेयार खालामना होनो जाहाथे बियो बै मानसि खारनानै थानाया मिथिहोयो जोंबो बानायबोदों नाथाय गोबांथार खेथ्रआवहाय मा बानायबा मा जागोन बेखौ साननाया गाहाम गोरोन्थिया जायो मानसिजों गोरोन्थि जायाब्ला आरो सोलोंनोबो हाया नाथाय मिथिखानाय गोरोन्थिया बे गोरोन्थि नङा बेबायदि आरोना दा खोथाया जाहैबाय जा मैदोम मुंनि जा बुंदों आं नटिस खालामदों दाख्लैनिफ्रायबो बिथाङा एस शकिं ब्रादारजों दावराव जालायनायखौ आं ससेबाबो नायदों भिडिअखौ नोंथांमोन गोबाङाबो नुदों जानो हागौ कन्ट्रभारसि जायोबा बे समावल' मानसिफ्रा नायगोन मा जादों बिनि उनावहाय नायनाय नङा आरो गोबाङा सानो कन्ट्रभारसि बेफोरबायदि जायोब्लासो साबसक्राइबार बाङो भिउस बारायो टाइमाव फैनो हागौ भिउस नाथाय साबसक्राइबारा एसे एनै बांनो हागौ जायफ्रा नोंखौ थुबाय थागोन मोजां जादोंलै होबाव उमुखखौबो जावदो नाथाय नों माबा मोनसे हाखराव गोलैयोब्ला बै उमुखखौ जावदो थुमुखखौ जावदो मोजां जादों आदा नोंखौ एनकारेज खालामग्रा थुलुंगाग्रा थुखोग्राया नों खैफोदाव गोलैयोबा सासेबो मोननाय नङा दा बेबायदिनो सासे इउटुबारा जानानै दं दा एट प्रेजेन्टआव बेयो सोर आं खिथागोन नेक्स्ट भिडिअआवबाबो दा मैदोमनिखौ आं दाख्लै नायदों एस शकिं बिथांजों जानायखौ बिथाङा देखायदों गोबांनो नों बेसेबां मालदार आंनाव नै गारि दं उमुक फ्रिज दं उमुक एथे देखायनाय नुदों मानियो जों नों मालदार दङ नोंनाव नाथाय गोरों मानसि जायफ्रा सानोना आरो जायफ्रा नांनायनि बाराबो दं जानो हागौ मालाबाबो गावनि प्रपार्टिखौ बा गावनि दंनायखौ देखाया
नै आंनाव उमुक दं, आंनाव गारि दं, उमुगाव हा दं आंना, उमुगाव देखाया। बिसोरो मा जेसेबां हायो लाखुमानोसो नागिरो। लाखुमाबाबो लाखुमाख्र'नोसो हाया। जायफ्रा साक्सेसफुलखा, आं उमुक साक्सेस नै ओरै नोंखौ जों गोरोन्थियाव बुजियो बुङो आं इदि साक्सेस, आंनाव बिदि दं। नोंनाव मा दं बिनि गोबां बांसिन गोनां मानसि दं। आरो जायफ्रा गोनां मालाबाबो देखायनानैबो लाखाया। जों एसे एनै थानायासो नोंगौ समाव जों बुजियो, दुग्गानानै लायो। नाथाय जायफ्रा दंजायोना, जायहा अलरेडि साक्सेसफुल, बिसोर मालाबाबो देखायनानै लाया। जेसेबां हायो सिखोमानोसो नागिरो। नाथाय सिखोमानो नागिरबाबो सिखोमानोसो हाया। नै बिसोर रियेल साक्सेसआ। थ' जों ससियेल मिडियायाव बिदि नुयो, जायोबो मालाबा कन्ट्रभार्सियाव दावराव बारानिफ्राय बारा जायो। नाथाय मा मोनगोन बेबायदि दावराव जानायावसो नायनोसै नोंखौ। नाथाय नों उनावहाय मोजां कन्टेन्ट लाबोबाबो नोंखौ भेलु होनाय नङा। बेखायनो जेसेबां हायो जोङो इनफर्मेटिभ टाइप भिडिअ आरो मोजां कन्टेन्ट दं जोंहा लाबोनो गोसोब्ला, जेरै मेनलि NDB-फोरनि दा जेनाखि प्रब्लेम, जेलाव थानाय मानाय न'खरफोरनि, जेरै जोंबो मालाबा लाबोयो। बे स्टेजसिम सफैनो जोंबो बिराद खस्थ' खालामनांदों। मोनसे समाव बुंजायोमोन आंथ' दख'नानि मानिबो भिडिअ होयोमोन। बे समाव आंनाव गारिबो गैया, फैलायगौ लखब हनै लाजियाबो भिडिअ लानो। सोरनिबा प्रब्लेम जायोबाबो थाङोमोन न' बै समाव थांदोंबो। अबेबा दैबाना जादोंबाबो थांदों। बै समाव जोंबो खस्थ' मोनदों, खस्थ'बो खालामदों। खस्थ'जों लोगोसे बुंजानाय, सोंखारि जानाय आरो सोरजोंबा अनसायजानायजों दिनैसिम बेसिम सफैदों। नोंगौ बुङो ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै सोरबा नेगेटिभ बुंग्राबो थागोन, पजिटिभ बुंग्राबो थागोन। बिनि गेजेरावनो माखासे खोथाया गोबां सोलोंनांगौ दंमारो। मानो होनब्ला माखासे मानि लयारफोरजोंबो जों जे सावरायनानै लायोमोन ससियेल मिडियानि बोरैहाय बाहायनांगौ, मेरिट डिमेरिट बाहायनायनि, नंगौ नङा, बैफोरखौहाय सोलोंनानै लानाया निस्सय गाहाम। आरो हिन्जावसाफोरनि खेथ्रआव खोथा बुंनायाथ' बिराद डेन्जार। कर्टफ्राव माफ्राव थाङोब्ला जोंनि खोथाया हौवाफोरना खाथिनो नागिरा। बेखायनो जोंबो सोंखारिनांगौ जायो मालाबा सोरखौबा बुङोब्ला मा, जुदि नोंथाङानो बुंनो होयोब्ला आरो नोंथाङा उइथ प्रुफ भिडिअजों फैफायोब्लासो जों नोंनि न'खरनि प्रब्लेमखौ नों बुंनो होदोंबा नोंनो लाजोबनांगोन, अब्लासो जों बुंगोन। दाना बेबायदि जोंबो बुंनो गोनां जायो। जिखुनु जा, आदा जेम्सआबो माखासे बुजायदों नभेम्बराव नोंसोर भिडिअ बानायदोंमोन, बिदि भिडिअ आंनाव प्रुफ दं मा दं होनदों। मा बुङो आं जेबो रिप्लाइ होआ। जेसेनो रिप्लाइ होलायगोन दावराव जायो। आंनि बुंनांगौआ बेल'। कमेन्ट होग्रायाथ' गोबां थागोन, नाथाय मोनफ्रोमबो कमेन्ट होग्राफोरखौनो जे माने बिसिनि कमेन्टखौ लानानै दुग्गानानै लानांगौ बेबो नङा। नांगौ समाव मोननाय नङा खिन्थु रावखौबो। आं बै चेनेल मोनसेयाव दाहाय बुंगोन। जिखुनु बे कर्ट मेरेजमोन, सेप्तेम्बरावहाय थांबाय। कर्ट मेरेजआ एसेबाबो नेनांगौ जायो फाइनाल सिगनेसारसिम। सेप्तेम्बर जोबहां कर्ट मेरेज जाबाय। ओमफ्रायहाय फाइनाल सिगनेसार जों नभेम्बराव फार्स्टआव होदों, नभेम्बराव। ओमफ्राय न'खरनि प्रब्लेमखौ बुंनानै लानानै मा लाब? न'खरखौ बुंनाय माने आंखौनो आं रायनानै लानाय। ओंखायनो लाब गैया। जेरै सोलिनांगौ सोलिगोन। बयहाबो न'खराव माबा मोनसे प्रब्लेम थायो, जाथाय जायो। आरो बे नङा दि सोरनिबा बुजियैयाव बिदि जादोंबा जों रागा जोंनानै थाबाय थानांगौ, बेबो नङा। दा जाय बुंदों ससियेल मिडिया इउजार हिसाबै बुंग्रायाबो थाखागोन। नाथाय बिनि गेजेरावनो मा बुंबा मा जागोन, माबाफोर बुंनानै लायोबा आंहा खहा जागोन नामा, बेखौबो साननाया क्रिएटरफ्रा मोजां आरोना। आंनि बुंनाया बेसो। जिखुनु जा, आं बेखौ देखायलायनो दरखार गैयामोन। नाथाय देखायबाबो आंहा मा लाब दं, देखायाबाबो मा लाब दं, बुंग्राया बुंखागोन। स' गथिखे देम केयार खालामनानै थाथ'नाय गाहाम। आरो हिन्जाव मानसिफोरनि सेन्टिमेन्टआव बांसिन नाङो। न'खरनि बिसय, फिसा फिसौनि खोथा फैयोब्ला गोबां नाङो। बेखायनो थानो हायियाव बिथांजोआबो भिडिअ लाबोबाय जानो हागौ। आं बिथांजोखौबो गोरोन्थि बुङा। बेबायदि आरोना आंनि बुंनांगौआ बेखिनियानो ब्लग हिसाबै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। गोरोन्थि जाबायबा कमेन्ट होनो हागोन। लाभ इउ अल।